दिनैहाय नैबे सिकनाझार फरेस्ट केम्प दिग्लि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बे जायगायाव जोङो बर' माहारियारि फरायसा आफादा दिनै जेनोखि बड'फानि सानखौ जोङो दिनै फालिनो मोनफैबाय आरो बे फालिनो मोननायजों लोगोसे बर' माहारियारि फरायसा आफादा दिनै साफ्रोम बर' साफ्रोमनोबो गोजोननाय आरो हामलायथिखौ जोङो बावहरनो सानबाय। मानोना बुङोबा दिनैनि दिना जों बर'नि थाखाय जों साफ्रोम बर' फिसाफोरनि थाखायहाय जोबोद मोनसे दुखुनि दिन आरो रंजानायनिबो दिन। मानोना बुङोबा बड'फाया जेब्ला दावहायाव ओंखारबोदोंमोन, बड'फाया उन्दै बैसोनिफ्रायनो गावनि थामोनथा बर'नि कालचार राव हारिमुखौ बासायनो थाखायहाय दिनै गावनि माखासे लाक्जारियास लाइफखौ दोनथ'नानैब्लाबो दिनै हारिनि थाखाय ओंखारबोनानै फैदोंमोन। जेब्लानाखि बिथाङा MSc खालामबाय थादोंमोन, बै समावनो बिथाङा दिनैहाय मोनसे साकरिबो मोननाय जादोंमोन। नाथाय बे साकरिफोरखौ गारनानै बा दोनथ'नानैहाय बिथाङा दिनै जातिनि हारिनि थाखाय नांबोबाय थादोंमोन। दिनैहाय जातिखौ मोनसे रैखाथि होनो थाखाय, गावनि हाखौ रैखाथि होनो थाखाय, गावनि रावखौ हारिमुखौ रैखाथि होनो थाखाय बिथाङा सुप्रिम सेक्रिफाइस खालामबोनाय जादोंमोन। दा बिथांनि मावलांनाय, बिथांनि जेनाखि आदर्श होलांनाय जों माब्लाबाबो जों बावनो हाया। मानो होनना बुङोबा बिथाङा होनबोदोंमोन, जेब्लासिमा बड'लेण्ड मोना अब्लासिमहालागै बर' रायजोआ मालाबाबो सान्थियै थांनानै थानो हानाय नङा होननानै। दा प्रेक्टिकेलि जोङो नुनो मोनदों, जेब्लासिमखि बड'लेण्ड रायजोआ सोरजिया, जेब्लासिमहालागै बर'आ बड'लेण्ड रायजो मोना अब्लासिमहालागै जों माब्लाबाबो जों सान्थियै थानो हानाय नङा। मानो होनना बुङोबा बड'फा उपेन्द्रनाथआ बुंदोंमोन, डिभाइड आसाम 50-50 होननानै मोनसे स्ल'गानखौ गोथाङै लाखिबोदोंमोन। दा थिग बेबायदिनो बर' माहारियारि फरायसा आफादा दिनै आरोबाव नैबे डिभाइड आसाम 50-50 स्ल'गानखौ लानानै जों आवगायबोदों। जोङो बर'नि माखासे थामोनथाखौ लानानै राव हारिमु कालचारखौ बासायनो लाखिनो थाखाय जोंनि जिनाखि मोन्थाय बेखौ गभर्नमेन्टनिफ्राय बिख'नो थाखाय बर' माहारियारि फरायसा आफादा दिनै जानजि खाफ्रानानै नुजाफैदों। जों बर' माहारियारि फरायसा आफादा जेब्लासिमहालागै बड'लेण्ड रायजोखौ जों मोनफुङा, जेब्लासिमहालागै बड'फा उपेन्द्रनाथनि जिनाखि थांखि, जिनाखि भिजन बेखौ जाफुंनो होनो हाया, अब्लासिमहालागै बर' माहारियारि फरायसा आफादा मालाबाबो जिरायनानै थानाय नङा। जोबोद दुखुनांथाव, जेब्लानाखि 34 इयार्सल' जादोंमोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दिनै केन्सारजों नाख्रबजानायनि गेजेरजों बिथाङा रुंसारि जालांनांदों। नाथाय जोंनि रंजानाय बाथ्राया बेनो, बड'फा उपेन्द्रनाथआ गावनि रुंसारि जालांनायजों लोगोसे जोंनो बर'फोरनो मोनसे दरजाखौ खेवनानै गालांदों। बेनो जाहैबाय जोंनो माखासे आइडियास, माखासे टेकनिक, डेम'क्रेटिक भाबै जेरैबायदि आवगायलांनांगौ, जोङो नांबोनांगौ, बिथाङा दिनैहाय जोंखौ फोरोंनानै गालांदोंमोन। दा थिग बेबायदिनो बड'फा उपेन्द्रनाथनि जेनाखि आइडिय'लजिखौ लानानै, फोरोंनायखौ लानानै बर' माहारियारि फरायसा आफादा दिनै आवगायबोदों। जोङो सानदों खौसेथि नङाब्ला जोङो माब्लाबाबो जोङो साक्सेस जानो हाया। बेनिखायनो आरोबाव दिनैबो नैबे 1 मेनि 2026निखौ जोङो आरोबाव दिनै बड'फानि सानखौ जोङो फालिनो मोनबावदों। बेयाव जोङो फालिदों मोनसे जाहैबाय सिकना जोहोलाव माल्टिपार्पास क'पारेटिभ ससाइटिजों लोगोसे बर' माहारियारि फरायसा आफादा जयेन्टलि जोङो दिनैहाय नैबेयाव बड'फानि सानखौ जोङो फालिनो मोनदों। बेनो फोरमायोदि बर' माहारियारि फरायसा आफादा बयजोंबो खौसेथियै, जेरैबायदि बड'फा उपेन्द्रनाथ फोरलांदोंमोन, इउनिटि स्ट्रेंथ होननानै। इउनिटि इज स्ट्रेंथ होननायजों लोगोसे जोङो बेनिखायनो जों फोथायो, जों जयै खौसेथि जानानै जोङो बड'लेण्डखौ जोङो नांबोनांगोन। डेम'क्रेटिक भाबै जोङो सोमावसारलांगोन। जेब्लासिमहालागै बड'लेण्ड रायजोआ जाफुङा अब्लासिमहालागै जै मैयै जों खौसेथि जानानै, जों जानजि खाफ्रानानै जोङो नांलांबाय, जों थालांगोन। हामबायसै।